लोगोफोर नांगौ बयबो आंनि बे गोदान भिडिअ फरायनाय थाबाय बिदिबा बिथांमोना नायलांबाय थादो जोंहानि न' गोजामाव थांगोन गामि गोजामाव जि जायगायाव जों दं बेयो गामि गोदानसो नायलांबाय था गोजाम गामि गोजाम न' आं जों गोदान नायहैनो नागिरदों बेयावनो जोंहा गोजामा बोरै जाखो बिथांमोना नुनो मोनगोन दायो नायलांबाय थाबानो जाबाय दा जों थांगासिनो दङ जोंहानि न' गोजामाव माबायदि मा अबस्थायाव दं बिथांमोना नायबानो जाबाय आरो दायोना बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर गामि गोजाम गामिखौ मोनफैबाय बे गिर्जा न' जों गामि गोजामा बेयो जोंहा न'आ बिथिंजाय खोला साइडआव बिलाय जोंहानि पुराना न'आ लोगोफोर नायदो नै बेनो आरोना बेयाव थाला रावबो सिङाव मा दं नायनो न'आव बोरै जाखो अबस्थायानो गैला बेनो आरोना जोंहानि पुराना न'आ लोगोफोर पुराना न' बेनो गोजाम न' थाला बेयाव दायो रावबो जों थांफिनसै बिराद थांफैदों आरोना बे पुराना गामियाव जोंनि दङा गामि गोदानाव एसेबां थांफै गैया थांफैदों थानो हाया बिथिं बिराद थांफैहरो एबार जों थांफिनसै नायलांबाय थादो लिथुखु फिथाइ लांसै नै न'आव न'नि नि फिथाइया पुरा दङ आरोना बेफोरथिंबो नै ओरै दंजोबखाङो गाहायावबो दंमोन गाहायनिखौ मनाव खाग्रोजोब्बाय नै मेरला दंबावो